खिन्थु बियो डनेटनि नामाव बिजनेससो खालामबाय थादोंमोन बिजनेस मिथिबाय इंलिश मेकारआ बेफोरबायदि बिजनेसबो खालामाखै दा बिथाङा ससियेल वर्कारनि मुंहायबो मा खालामो बेखौ आङो बुंथ'नो थांला ओमफ्राय जोंनावहाय जोबोद प्रुफ दङ आंनावबो प्रुफ मा दङ दायो कनफार्म खालामगोरनि खोथाखौ सियर नंगौना नङा नंगौबा नंगौ सेर नङाबा नङासै नङाबाथ' मोजां खोथा बे प्रुफखौ आंनो नांगौ जुदि गैयाब्ला सिरिथा आरो सिरिथायाबो बखिबाय था सिरिथायाबो बखिबाय था जेबो लस गैया सिरिथायाबो बखिबाय था दे बखिबाय था आंनो बेखौल' नांगौ पाब्लिकफोरनो देखाय आं मा मानसि बा मा मानसि माबा सोरखौबा थगायदोंब्ला देखाय बिन्दासै देखाय दा किसुमानखौ जोङो प्रुफ मोनथ'वाखै प्रुफ मोनबानो जोङो बिनि सायाव भिडिअ लाबोगासिनो दङ नोंथाङा नेनानै था भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड जेब्ला आं उन्दैमोन रायजोफोर जेब्ला आं उन्दैमोन अब्ला आं मोसौ लांनो थाङोमोन एबा लाबोनो थाङोमोन अब्ला जेब्ला आङो लावथि लांफायाबोला अब्ला आबौआ बुङोमोन बे मोसौखौ लावथिजों बुवाब्ला माजों बुनसै नोंलाय बे फाग्ला देन्थाजोंसो बुना लाबोगोन नामा नोंलाय समझ रहे हो बुंनायनि मतलबखौ नोंथांमोना बुजिगोन ना बुजियाखै आं सिम्पलावनो नोंथांमोननो फोरमायग्रोनो सानबाय नाय जुदि नोंथाङा मोनसे एग्जाम लिरनो थांदों आरोना फावथेनखौनो लाङाखै नोंथाङा मिथिबाय ना फावथेनखौनो लाङाखै आरो मोजां प्रिपेयारखौनो जायाखै एबा नोंथाङा मोजांखौ फरायजोबाखैनो अब्ला नोंथाङा मा एग्जाम होनो थांबा नोंथाङा पास जागोन ना नोंथाङा दावहा नांनो थांदों नाथाय नोंथाङा दाहाल थुंग्रि बे गाननांगौ जिनिसफोरखौ बोबथाबग्राफोर जिनिसफोरखौ नोंथाङा गाननानै थाङाखै अब्ला नोंथाङा दावहायाव देरहागोन ना नोंनाव दाहाल थुंग्रियानो गैयाब्ला दावहायाव देरहागोन बोरै अब्ला नोंथांमोननिसिम आं बे बाथ्राखौ बुंनायनि मिनिंआनो जाबाय आरो नोंथांमोना जेथिया प्रुफखौनो देखायाखै पाब्लिकआ माखौ नुगोन माखौ सापर्ट होगोन गुड भेरी गुड प्रकाशआ हिनजाव लाना खारबाय प्रुफआ मा दं जुदि प्रुफआनो गैयाबा अब्ला बे खोथायाव रोनावनायनिफ्राय जाम्बासिन मा बाथ्रा दंबावो दे साप'ज नार्जारी कर्नारआ हिनजाव लाना खारबाय ओमफ्राय जेबो प्रुफआनो गैया अब्ला जों माखौ फोरमायगोन मायाव भिडिअ बानायगोन मायाव हाबखो नोंसोरलाय जे प्रुफखौनो देखाय अब्लासो जों पाब्लिकआ मानिगोन ना हाय खाफाल नोंसोरजोंबो जागोनलै करो हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ तो खुलुमबाय तो गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाखाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाखाबाय तो बे लास्ट भिडिअ बे टपिकनि सायाव लास्ट भिडिअ रायजोफोर नोंथांमोना मेगन मेसेबथारदो तो आंबो मेगन मेसेबबाय नोंथांमोननि खावलायनाय लेखायैनो तो फार्स्ट टाइमाव जादोंमोन जोंहा मिस्टार दैमु बिथां आरो लोगोसेनो ओरै प्रकाश नार्जारी बिथांमोन नाथाय दानिया मिस्टार दैमु बेंलाय नार्जारी आरो लोगोसे नार्जारी कर्नार भार्सेस प्रकाश नार्जारी आदा तो जिखियानो जाया मानो तो आं गुबुननि रावनिबो पइन्ट्सखौ आं जेबो मेनसन खालामनो सानाखै बिथांमोननि मेनसन पइन्टआनो जादों नार्जारी कर्नारनि आरो लोगोसेयैनो बेंलाय नार्जारी बिथांनि बायदिब्ला बिथांमोननि डिमान्ड एबा बिथांमोननि बुंनो गोनाङानो जादों बिथाङा सिंगेल साइड किन्तु आं दैमुनिखौ लांनि फार्स्ट भिडिअ जेब्ला बिथाङा आपल'ड खालामदोंमोन बे दायो प्राइभेट जाबाय दे बे भिडिअआ किन्तु नोंथांमोनाथ' नुखादोंमोन आरो लोगोसे आंनियावबो माखासे क्लिप दङ तो नोंथांमोना फार्स्टनि भिडिअआव थांबा नुगोन तो बिथाङा फार्स्ट भिडिअआवनो मा टपिकनि सायाव बुंदोंमोन आरोना टपिकआ ओरैनिफ्राय ओरै सोलायलांदों किन्तु टपिक सोलायनायनि सिगांनो नामाबो सोलायलांदों नोंथांमोना थाल लागोन ना लायाखै बेखौ नायगोरनि मिस्टार दैमुनिखौथ' मा दैमु बसुमतारी नोंथाङा फाग्ला जाबाय नामा माबायदि मानसिनि सायाव भिडिअ बानायनांगौ माबायदि मानसिनि सायाव भिडिअ बानायदों नों जाम्बा साला मा प्रकाश नार्जारीया गावनि भिडिअ इयार बुंनायानो गिदिर गोरोन्थि जाबाय नामा गोरोन्थि जादोंबा प्रकाश नार्जारीनि भिउवार्स आरो साबस्क्राइबारफोरा कमेन्ट सेक्सनाव थांनानै बिथांखौ बुजायहरगौमोन नाथाय नों बायदि भिडिअ लानानै फैनाय नङामोन मिथिबाय नों माबायदि मानसिलै जाम्बा साला प्रकाश नार्जारीनाव जेसेबांखिनि नलेज दं बेखिनि नलेजआ नोंथांनाव गैया मिथिबाय साला देन्थाया गेसावखायनो साला हिन्जावजों गारना खारजादों नों बोरमा साला जाय मानसिया हारिखौ और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी बाबुनावलाय बे बादशाहनि ससमाया दं नामाब्रा बे गस्ला गानबाबो स्रां स्रिं नुहुरग्राया फाग्लायालाय सिंनि बुस्थुखौलाय बोरै नुहुरखोब्रा हामालै बाबु हामा बिदिखौ बुंनो हामा तो जिखियानो जाया मानो बिथाङा मिस्टार दैमु बिथां एबा दैमु बसुमतारी बिथाङा फार्स्ट भिडिअ मा पइन्ट लाबोदोंमोन बिनि सायाव जोङो पइन्ट टु पइन्ट माने आं पइन्टखौल' खोन्थालांगोन बिनि सायाव एसे बुंलांगोन तो बिथाङा फार्स्ट पइन्ट नम्बर 1आव दंमोन 5 लाख 6 लाखजों मोजां न' लुनो हाया आबे नोंना खै लाखनि न'लै मिस्टार दैमु खोन्थालाय
नोंनि न'आ खै लाखनि तो बिथाङा बुंदों जे 5 लाख 6 लाख जों न' लुनो हाया बे फाग्लानि मोनसे पॉइंट जाथावो नामा दे बुंथालाय नोंथांमोना बे मोनसे पॉइंट नामा बेकार पॉइंट 5 लाख 6 लाख खामायनो थाखाय सासे मानसिया सोरबा दाहोना सोरबा बेंगालराव थांनानै खामानि मावनांदों थेवबो 5 लाख 6 लाख खामायनो हायाखै अब्ला बिथांमोननि न'खरा माब्रै सोलिनो हादों आबे नोंथाङा एसे माहाजोन खोमादांलै आं मिन्थिया खिन्थु आं दुखुनिया न'खरनि जोंनि गासै सम्पथिखौ फानजोबबाबो 5 and 6 लाख जानाय नङा नाथाय थेवबो खुसि दङ आरो आं सानो जोंनि बिटिआर आरो आउट अफ बिटिआरावनो जाया मानो बर'फोरनि न'खरा 5 and 6 लाख गैयाबो जानो हागौ जायनि केपिटेल मानिया गासै सम्पथिखौ फानबाबो नाथाय खुसि दङ दै भाई खुसि दं तो नम्बर 2 बड'लेण्ड मिशन सोदोब रेसपेक्ट टु मा होनदों रेसपेक्ट टु ट्रेडिशनेल ड्रेस आरे दे जागोन दे प्रकाश नार्जारिया सिनायानो मा बुस्थु गामसाया मा बुस्थु बड'लेण्ड ड्रेसा तो अब्ला जों बिथांमोननि फेसबुक पेजखौ बादिनांनि आरोना सोरनिया आर'नाइ सोरनिया आरो लोगोसे गामसा गाननानै बांसिन फटक दङ लेट्स गो तो नोंथांमोना नैबिथिं प्रकाशनि दं बिथिं आरो लोगोसेयैनो दैमुनि दं नोंथांमोना स्क्रिनशटखौ नायदो बास बुजिदो सोर सासेया बांसिनै बर' हारिखौ गुबुन हारिनि सिगाङावबो दिन्थिदों गामसा गाननानै दिन्थिदों तो नोंथांमोना बुजिखाबाय आं मा बुंनो सानदों तो दानिया जोङो नैथियाव थांनोसै इंलिश मास्टार इंलिश गोरों प्रकाश नार्जारि बिथांखौ दिनैसिमबो आङो इंलिश गोरोंथार होननानै रावनिबो सायाव दिन्थिनाय देखायनाय न ओमफ्राय आं मोनसे भिडिअ नुदों आरोना तो आं बेयाव आं मा भिडिअ खालामदों आं बेखौ डिसरेसपेक्ट खालामनो साना एबा आं बिनि सायाव प्रपार रिसार्च खालामगासिनो दायो बेलासियालागै नङाबा गाबोनहालागै बियो बिनि सायाव भिडिअ फैगोन बे थार नोंथांमोना नेनानै था तो बिथाङा बुंदों रन्जन दैमारि सार कामबेकनि मिनिं मिथियोना नोङो कामबेकनि मिनिङानो जादों जे नोंथाङा फैफिन एबा फैफिनदो कामबेक फैफिनदो लाइक दैट कामबेक बेबी फैफिनदो सना समझ रहे हो ना मैं क्या बोलना चाहता हूँ लेकिन नोंथांमोना नायदो दानिया जे बिथाङा बुंदों कामबेक फैफिनदो मा बिथाङा बहाबा आलासि जानानै दंहैयो ना बहाबा माबा दङ नामा एसे राइट वर्ड्सफोरखौ बाहायलाय राइट वर्ड्सफोरखौ बाहाय गुबुनखौ जाज खालामबा गावबो सिगां रोंग्रोनांगोन गुड भेरि गुड खिन्थु आं गुबुनखौ जेबो बुंहरनो सानला हारनो सानला तो दा आं फैगोन बेनि टपिकनि सायाव आं माने बिथांखौ डिस खालामनाय क्रिटिसाइजम खालामनाय आं बेखौ जेबो खालामा खिन्थु आंनिफ्राय मोनसे प्रपार रिसार्च फैगोन बेयो मिथिबाय हेल' गाइसआ बिथाङा बुंदों गार्लसफोरनि थाखायल' बेथ' भेलुलेस पइन्ट खादै बड'लेण्ड मिशन सोदोबनि ओंथि दानिया मिस्टार दैमु ओके बे बड'लेण्ड मिशन सोदोब अब्ला बिथाङा माने बड'लेण्ड मिशन सोदोब नालाय बड'लेण्डनि मुं लादों नालाय बिथाङा साप'ज गामसा आर'नाइ बेफोरबायदि लाथारनांगौ तो बिथाङा गावनि सिबां हानायखिनिखौ लादों बेखौ नुदों खिन्थु दानिया आं मोनसे कुइसन सोंनि नार्जारि कर्नार तो नोंथांमोननियाव नार्जारि टाइटेल दं आंहा राइट टु स्पिच दं बा नार्जारि कर्नार गामि नार्जारि टाइटेला खम जाबाय नोंथाङा मानो बिनि सायाव बाथ्रा बुङाखै नोंनि चेनेला मानो नार्जारि कर्नार आरो दैमु बसुमतारी नोंथां बसुमतारी टाइटेल लानानै लिरना दोनदों अब्ला नोंथाङा बसुमतारीनि बाथ्रा मानो जेबो बुङा राइट टु स्पिचआ बुंदों दै इन्डियाना डेम'क्रेसि नालाय तो बिदि आं पइन्ट लाखिबा नोंथांमोना फाग्ला सानगोन ना मा सानगोन आंखौलाय माबा मोनसेबाबोथ' सानगोन दा तो बेनोब्रा मेना तो नोंथाङा बे बुक नायोबा बिनि कभारखौ नायनानै जाज खालामनाङा सिङाव मा दङ बे सिंनिखौबो फरायग्रो आंनि मथेब्ला ये बड़ी अच्छी बात कही तो दानिया जोङो मोनसे पइन्ट दंबावो बेयाव कन्टेन्ट गेसावा सोरनिया दा पाब्लिकआ खोन्थाखाबायानो कन्टेन्टखौ माने गासैखौबो गेसाव होननानै बुंनो हाखाया मिथिबायना बिनियावबो माने लाइक दैट नोंथाङा नै सेम्पेटि कार्ड ना मा पाब्लिकआ बुंदों सेम्पेटि कार्ड गेलेनानै मानानै दा डनेसननि भिडिअ बानायदों तो बे मोजांनि खोथा आं जेबो बुङा बेयाव जेबो बुङा नाथाय मोनसे खोथा बुंनो थांदों जे जाय मानसिनि थाखाय नोंथाङा डनेसन खालामनानै होदों अब्ला बै डनेसन खालामग्राया जुदि मोजां हामबाय अब्ला नोंखौ सासे इसोर बायदि फोथायगोन मिथिबाय
बे बाथ्राखौ एसे गोसोआव लाखि इसोर बायदि फोथायगोन माने बिथांमोना साननानै लागोन जे इसोरा जोंखौ फैनानै हेफाजाब होआखैब्लाबो नोंनो इसोरनि महर लानानै नों बेखौ हेफाजाब होफैदों मिथिबाय तो एसे बुजि खोथाखौ बे कन्टेन्ट नङा जोंनि कन्टेन्टआव जेरावबो गोलैया इउट्युबाव बेफोरदि कन्टेन्ट डोनेशननि कन्टेन्ट गैया नाथाय बेयो मोनसे बे कन्टेन्ट नङाबाबो नोंथाङा मानसिखौ गोसोआव गोजोन होनो हानाय आरो सोरनिबा दुखुखौ सोखानो होनो हानाय मिथिबाय बे खोथाखौ बुजिदों ओमफ्राय दानिया सेकेन्ड भिडिअ थांसै सेकेन्ड भिडिअ जोङो मोननैसो पइन्ट्स लाखिदों बिथाङा इयार अड्स आरो आं बेयावल' बुंगोन इयार अड्सआ जुदि डिसरिसपेक्ट जायोबा आंनि खोमाखौ मोनसे हास'फिनदे एसे रिसार्च खालाम प्रपार रिसार्च माने इयार सोदोबा मा बेखौनो मोजां मिथिया नामा नोंलाय होमबा बोरै जागोनलै यार दा आंखौबो इयार होननायनिसो र' आं मालाबा आंनाथ' गोसोथोनो खारलायलांबाय इयार होनजानानै एसे मोजां फोरों ओमफ्राय सिंगेल साइड होनदों बेयावबो सिंगेल साइडनि सायाव बाथ्रा बुंदों ओमफ्राय इंलिश मेकारखौ मेगन सानाय बायदि इंलिश मेकारखौ मेगन सानाय जादों आरे बिथाङा इंलिश मेकारखौ जेबो मेगन सायाखै बिथाङा सापर्टसो होदों सापर्ट बिथांजों थांनानै सापर्ट हैथां होननानै डाइरेक्टलि बुंखादों पाब्लिकफ्रा बुंदों आदा दैमुहासो माथो मेगन सादों नामा सिरि साना लेबाय बेफोरखौ सानाङा बेफोर हारिनि थाखाय मोजां बिथांनि न'खर जौगानायनि खामानि सोलिदों बास एन्ड बिथाङा बुंदों जे रेसपेक्ट होआब्ला खिबु सुग्रा आखाइजों सोबा जागोन माने इयार बाथ्रा बुंनायनि थाखाय आरोना आबे इयार होननाया गाज्रि जायोब्ला सैमा अमा होननायाबो गाज्रि राव होननायाबो गाज्रि जायो थ' पाब्लिकफ्राथ' माबा माबि फुगोन मागोन दैमुखौ बिदिसो बुंलाबायदों स' प्लिज आखाइ खबजोबना बुंदों बे बाथ्राखौ नोंथांमोना माब्लाबाबो साननाङा बिथाङाबो सासे क्रिएटर गावनि बुंमोनथायखौ बुंदों नांगौ जियानो जाया मानो जाथारि बाथ्राखौनो बुंदों बाट आखाइ होनो हादै आंनिफ्राय नाम्बार 4 डनेशननि नामाव बिजनेस खालामदों दानिया मेन खोथायाव फैनोसै डनेशननि नामाव बिजनेस बेसेबां सैथो बाथ्राया बेसेबां सैथो दिनैसिम इमान जे अपेन चेलेन्ज बिदों प्रकाश नार्जारिया नोंथांमोनबो प्रुफ बिगासिनो खनसे नङा खननै नङा खनथाम जाबाय प्रुफ बिगासिनो दासिमबो होनो हायाखै माथो बिथाङा अपेन चेलेन्ज खालामदों नोंथांमोना जुदि मानियोब्ला बिथाङा नोंसिनि गामियाव थांगोन आरो लोगोसेयैनो नोंथांमोना बिथांनि गामियाव थांनांगौ स' सारमोन नोंथांमोनाथ' गेदेर मानसि आंथ' थाखा गैया फैसा गैया मानसि आंखौ केमेरामेनाव दोनबानो जाबाय दे ओरै सान्दुं गोसाबो हमथाबना दोन एसेबां जुदि मोजां माने गाज्रि बेफोरबायदि सुनायनो लुबैथारदोंब्ला आं मा टाइम होनोब्रा दै बुजिनाय नङा नोंसोरो जेबो बाथ्राखौनो बुजिनाय नङा नोंसिनि माइन्डआव खालि आंनिसो बखिनायल' बुंब्लाबो जेबो नोंनाव मेलेमाव हाबनाय नंखाया लास्ट नाम्बार 3 भिडिअ आरोना नाम्बार 3 भिडिअ बुंदों जे बिथाङा गोरोन्थि बुजिदों क्लेरिफिकेसन ड्रेसनि सायाव बुंफिनदों आरोना गोरोन्थि बुजिदों माने क्लेरिफिकेसन थ' बिथांनि बुंनाय मतलबा बेलेगमोन दा बेलेग जाबाय थ' जेखियानो जाया बिथाङा बुंदों माने बिथाङा ड्रेसखौ श' खालामनांगौ अब्लाथ' बिथाङा श' खालामगासिनो दंखायो ना बिनि सायाव आरो माथो बाथ्रा रायलायनो आरो ओमफ्राय सिंगेल साइड बिथांनिया सिंगेल साइडनि सायावबो बाथ्रा बुंफिनदों आरो लोगोसेयैनो राइट टु स्पिचनि सायाव आं बाथ्रा बुंगोन दे राइट टु स्पिच मोन्दों होननानै सोरखौबा मोसौ बोरमा सोरबा माबा गेसाव माबा बेफोरखौ बाद होदो बेफोरखौ बुंनो थाखाय राइट टु स्पिचआव जेबो इनक्लुडिं गैया एबा नोंथांमोनखौ रायलायनो थाखाय बिदि बुंनो थाखाय जेबो राइट होआखै स' बेखौ गोसोआव लाखि आरो लोगोसेयैनो फाउन्डार अफ एनडिपि रन्जन दैमारि सार थ' फाउन्डार अफ एनडिपि जोहोलाव रन्जन दैमारि सार माबोरै दिरुननांगौ आरो माबोरै दिरुननो हायाखै बेखौथ' जों बुंनो हाया बाय जों इमान जे उकिल नङा LLB फरायनाय नङा थ' बेखौ नोंबो बुंनो हानाय नङा सोरबा क्रिएटराबो थ' नोंथाङा जेरैबायदि नोंथाङा सासे क्रिएटर एबा नोंथाङा जेरै भिडिअ बानायो थिग बेबायदिनो प्रकाश दायाबो बेफोरबायदिनो बानायो आरो आंनि मथेब्ला थ' नोंथांनाव मा नलेज नोंथांनावबो जेबो मिथियानोबा अब्ला बिथाङाथ' गोमोरनानै थांनानै बेफोरनि बाथ्रा मिथिनो हानाय जेबो गोहोआनो गैया एन्ड बर' हारिखौ आपग्रेड खालामगोन बर' हारिखौ बे सासेजों आपग्रेड खालामनो हाया मिथिबाय ना आपग्रेड होननाय बुस्थुआ इमान जे गोरलै नङा जों गासिबो सोलायनांगोन अब्लासो जों आपग्रेड जागोन गासिबो खौसे जानांगोन एन्ड दाना बर' हारिखौ आपग्रेड खालामनायनि पइन्टआ मानिफ्राय फैखो फार्स्ट आरो सेकेन्ड भिडिअ जेबो मेनसन गैया आरो लोगोसेनो बिथाङा मेनसन खालामदों बड'लेण्डखौ मानो मोनासै आरो लोगोसेनो बर'आ गोदो राजा दंमोन रानि दंमोन बर'नि रायजो दंमोन
बे पॉइंटआ मानिफ्राय फैखो बहानिफ्राय बिरबोखो ओमफ्राय बिथाङा बुंदों इक्वेल राइट्स इक्वेल जास्टिस बेफोरनि सायाव बाथ्रा आरोना तो बेनिफ्राय मानिफ्राय फैखो आं बुजियासैनो फार्स्ट आरो सेकेन्ड भिडिअ गुबुन गुबुन पॉइंट्समोन थार्ड भिडिअआव सिम्पैथी कार्ड प्ले मानि थाखाय सिम्पैथी होनना बुंदों बेकग्राउन्ड म्युजिकखौनो मिथिखादों जे बे मोनसे सिम्पैथी कार्ड प्ले तो आं नों सिम्पैथी गेलेयो ना मा गेलेयो आं बारा बुंनो थाङा नोंथांमोनखौ दाबो प्रकाश नार्जारिया ओपन चेलेन्ज होदों हायोबा एक्सेप्ट खालाम हायाबा खारदो बे टपिकनिफ्राय आरो आंनि मथेब्ला ओपन चेलेन्ज होदों बेयाव एक्सेप्ट खालाम आरो एक्सेप्ट खालामनो हायाबा बादो आरो लोगोसेनो डनेशननि सायाव आं मोनसे गोरा आंनिफ्रायबो चेलेन्ज होदों नोंथांमोन चेलेन्ज नोंसोर साथामानो जाया मानो सासेयानो जाया मानो खिन्थु आंनिफ्राय मोनसे चेलेन्ज होदों नोंथांमोना जुदि नोंथांमोना गुटखा मास्टार बायदि सासे मोनसे फेमिलिनि थाखाय 5 नङाबा 6 लाख नोंथांमोना जुदि डनेशन खालामनो हायोबा एबा डनेशन खालामनानै मोजां न' लुनानै होनो हायोबा गुबुन मानसिनो बे गुटखा मास्टारमोन बायदि फेमिलि मानसिनो आं नोंथांमोननो हारसिंनो थांनानै आथिङाव गुगुरुब खुलुमहैनानै आर'नाइ गांसे गांसे होगोन नोंथांमोननो हायोबा देखाय ओपन चेलेन्ज दिनैनिफ्राय आरोना स्टार्ट नोंथांमोना बेसेबां दिन लायो 30 days 60 days बेसेबां लायला खिन्थु आंनिफ्राय ओपन चेलेन्ज नोंथांमोननिसिम जे नोंथांमोना एबा आं गुबुनखौ चेलेन्ज खालामनो गोसो गैयामोन आं दैमु बिथांखौ चेलेन्ज खालामबाय जे नोंथाङा जुदि हायोब्ला 5.6 लाख बेफोरबायदि नोंथाङा डनेशन रेज खालामनानै दिन्थि गुड भेरी गुड तो आं जोबथारनायाव बेखौनो बुंनो सानबाय नोंथांमोननिसिम नोंथांमोनाथ' सार गोजाखा आंथ' जाम्बायानो जाबायानो जिखिनिया तो प्लिज यार नोंथांमोना जेबो प्रुफ्स गैयाबा जेबो बाथ्रा बुङियानो साबसिन जागोन होननानै आं मिजिंथियो मानि थाखाय होननानै बुंब्ला गोबां बाथ्रा फैयो नोंथांमोननिबो फैगोन आरो जोंनिबो फैगोन खिन्थु प्रुफानो गैया जेथिया अब्ला मा बाथ्रा बुंगोन देलाय जेबो बाथ्रायानो गैया होननानै बुंनाय बायदि जायो नङा होमबा तो बेनिखायनो प्रपार प्रुफखौ देखाय अब्लासो पाब्लिकआ नायगोन बबे मोजां बबे गाज्रि पाब्लिकआ सायख'गोन नोंथांमोना मा दिन्थिनो नागिरदों खिन्थु साप'ज दा दैमुखौनो लाबाय आरो जेबो प्रुफ गैया आंनाव जेबो प्रुफ गैया दे आंनाव आं एग्जाम्पलसो होदों बेखौबो सिरियास लाना हिन्जावसा बालाना खारबायनो दैमुआ होमबा बेखौ जों माजों फोथायगोन प्रुफानो गैया होमबा माजों फोथायगोन अब्ला नोंथांमोननि बायदिब्ला पाब्लिकआ फोथायनांसिगौ माने प्रकाशआ फैसा जादों बिजनेस खालामदों होननानै होमबा मा पाब्लिकआ फोथायनांसिगौ बबे बाथ्रा जाखो स' प्लिज नोंथांमोना प्रुफखौ होनानै जाय बाथ्रानि सायाव सावरायो एबा बुङो प्रुफ देखाय अब्लासो पाब्लिकआ मानिगोन नङाबा जिबनाव पाब्लिकआ मानिया